Happy New Year to all of you. खुलुमबाय आंनि मुङा बारसारानि बसुमतारी वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय विश यू ऑल अ वेरी हैप्पी न्यू ईयर ओमफ्राय लोगोफोर 2020 आथ' बिदिनो थांबाय दिनै 31 डिसेम्बर बे भिडिअआ आपल'ड जानायसिमथ' न्यू ईयर जाखागोन ओमफ्राय आं सानबाय 2020 आथ' बिदिनो थांबाय नेगेटिव मैक्सिमाम नेगेटिव न्यूज़खौनो मोनबाय जों 2020 आव स' आसा खालामो 2021 आ मोजां जाथों बेखौनो एसे पजिटिभ थाबाय ओमफ्राय आंनि एक्सपिरियेन्सजोंथ' आं 2020 खौ गाज्रि बुङा आंनि थाखाय मानोना 2020 आवनो आंनि चेनेला ग्र' जादों नोंथांमोननिफ्राय इमान सापर्ट मोनदों स' बेनि थाखायनो फिन खनसेबाव माने रोजा रोजा साबायखर आंनिफ्राय ओमफ्राय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम आरोबाव खनसे रोजा रोजा साबायखर नोंथांमोननि इमान अननाय मोननाय थाखाय आंनि चेनेलाबो ग्र' जादों स' थैंक यू सो माच फर ऑल द लव एंड सपोर्ट ओमफ्राय दिनै 31 डिसेम्बर स' गोबाङानो थ' पिकनिक जाखायो ओमफ्राय आंबो दिनै माने आंनि उन्दैनि माने गोदोनि हाबा जायैनि सिगांनि माने सिख्ला बैसोनि टाइमखौ एसे मिस खालामदों मानोना दिनैनि डेटआव जोङो माने जोंनि खाथिनि जिमान सिख्लाफोर दंमोन जों ज' माने आब'फोर बिनानावफोरजों ज' नांनानै माने फैसा खांलायनानै सोरबा सासेनि न'आव बिदि खाना जायोमोन आरो 31st नाइटखौ बिदि स्पेन्ड खालामोमोन ओमफ्राय दा बिदिथ' गैला हाबा जानानैलाय बहा मोनबावनो ना बाट ओमफ्राय दिनै जेरावबो थांनायबो जायासै गोबाङानोथ' थाङोना 31st स्पेन्ड खालामनो बा फार्स्ट निउ इयारखौ मोजाङै सेलिब्रेट खालामनो होननानै ओमफ्राय देग्लाय माने एसे आइयाबो एसे लोमजाना दं स' जोंबो जेरावबो थाङासै ओमफ्राय सानबाय न'आवनो ओरैनो फिसा मोनसे गेट टुगेदार खालामसै माने जोंना बिजाजलिमोन फैगोन ज'नो जानोसै बाट दिनै थार्सडे जोंना थारमाने दिनै निरामिस जायो स' 2020 खौ जों बिदिनो बिदाय हरनोसै ओमफ्राय गाबोन 1 जानुवारि ना 1 जानुवारियाव मोजां सेलिब्रेट खालामगोन सानबाय आरो 2021 खौ मोजाङै माने फार्स्टखौ मोजाङै सेलिब्रेट खालामगोन बाट 2020 नि 31st नाइटखौ जों बिदिनो माने बिदाय होनोसै आरो ना माने फिसा सेलिब्रेशन होना ओरैनो फेमिलि गेट टुगेदार बेनोसै ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर अबाव पिकनिक जाखो माबायदि सेलिब्रेट खालामखो 31st खौ आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोसे आं निमाहा बिखाबाय मानोना आंनि सानैसो नोंथांमोननि कमेन्टफोरखौ मोजाङै रिप्लाइ होनो हायाखै आं एसे बिजि जाना दं आसा खालामो नोंथांमोना बेखौ बुजिगोन जेब्ला फ्रि जागोन आरोबाव मोजाङै रिप्लाइ होफिनगोन बाट 2021 निफ्रायथ' पुरा आंना स्कुलाबो खुलिसिगोन मिथिला आरो बेसे हायो भिडिअ बानायनो बा बेसे रिप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ मिथिला थेवबो जेसे हागौ आं नाजागोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआव बारा जेबो गैया थेवबो ओरैनो जों दिनै मा सङो मा जायो बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो स' लोगोफोर संनो फैबाय बारा आइटेम गैया निरामिससो नालाय पनिर मटर पनिर बानायनोसै ग्रीन मटर लोगोसे माशरुम दङ माशरुम माने मैखुनखौ ओरैनो एवनोसै दालि एकदम प्लेन आरो आं रेसिपि देखायबाय थाला नोंथांमोनखौ बयबो संखायो ओमफ्राय दाखालि कुइसन एन्सारनि भिडिअआव सोंदोंमोन सोरबा माखौ माने जानो मोजां मोनो स' आं होनदोंमोन अनला ओंख्रि माने नन भेजावबा आं अनलाजों दाउ बिराद गोथाव मोनो आरो जुदि माने भेज निरामिस माने सोंदोंबा माने निरामिसाव आं पनिरा आंनि फेभरेट ओमफ्राय लोगोफोर पनिरखौथ' ओरैबायदि गोथाव मोनो थारमाने जेब्ला संनो रेडि जायोना गोथाङावनो आं दरनैसो जाखायो नोंथांमोनाबो बिदि जायोना जाया खोन्थाहरसै आंनो ओमफ्राय लोगोफोर दिनै एकदम सासे इम्पर्टेन्ट मानसिखौबो आं नोंथांमोनजों सिनायथि खालामना होनोसै बे जाबाय बिउटि हाय बे नङाबा आं एखौ खालामनो हाया आंनि गेजेर माने सम बेनो केमेरामेनाबो बेनो जायो न'आव ओंखाम ओंख्रि संनायनिफोरखौ देखायनोबा बेनो आंखौ हेल्प खालामो लोगोसे दाबो बहुत हेल्प खालामगासिनो माशरुम सायबाय ओमफ्राय नै मटरखौबो रेडि खालामना लाबाय मटरफोरनि संनोसै लोगोफोर नै माशरुमखौ होनोसै दा थावआव एकदम सिम्पल माने आं सङो माशरुमखौ थावआव माने थाव सेरबाय बेयाव सामब्राम होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें एवना लाबाय ओमफ्राय दा माशरुमखौ होनोसै ओमफ्राय बिराद गोजांबाय स' बिदि खाना
ओमफ्राय गोजां बोथोरावथ' आं बिदि खायाबा आंना जाया बिराद थान्दा मोनो आं स' संसै रेसिपि बिदि देखायला आरो नोंथांमोनाबोथ' संखायोना बयबो ओमफ्राय लोगोफोर दाखालिजों आं मोनसे एमाजननिफ्राय माने मोननै हल्डार बायदोंमोन ब्लु कालारनि ओमफ्राय बेयाव जे एडेसिभा गैया सानदोंमोन आं एक्चुअलि बेयाव दङमोन बुस्थुआ ट्रान्सपारेन्टमोन ओमफ्राय सिथाबना थानायखाय आं हमनो हायाखैमोन ओमफ्राय न'आव फैनानै आं मोजाङै नायबाय बेखौ बेयावनो दङमोन स' बेखौ आं खुलिनानै लागायबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो बे भिडिअआवनो देखायनो होनोसै आं अबाव लागायदों मोनसेखौ लागायथ'बाय आरो मोनसेखौ दोनथ'दों दा लागायथ'वाखै थेवबो जिहेतु आं होनखादोंमोन आं अबाव इउज खालामो नोंथांमोननो देखायगोन स' दिनैनि भिडिअआवनो आं बेखौ देखायनो होनोसै नोंथांमोननो नै बेनो एक्चुअलि ट्रान्सपारेन्ट बे आथाया बेयाव नांना दंमोन ओमफ्राय आं हमनो हायाखैमोन बेखौ उनावसो नुबाय मोजां नायनायाव मिथिबाय ओमफ्राय दा बाथरुमनि बे कर्नारावनो बेखौ सिथाबना होनोसै एकदम इजि टु इउज माने आथाया मोजाङानो आं नांगोन ना नाङा सानदोंमोन खिन्थु मोजांनो सिथाबना थाबाय बियो ओमफ्राय बेखौ आं बाथरुमनि बे कर्नाराव केबिनेटनि थिक सिङाव ओमफ्राय बेसेननि एसे गोजौआव सिथाबना होबाय ओमफ्राय बेयाव आंनि सेम्पुफोरखौ बिदि दोननोसै ओमफ्राय बे प्रडाक्टजों आं बिराद सेटिसफाइड मानोना बे बिराद लाइट वेट खिन्थु मोजांनो सिथाबना थाबाय जेबो प्रब्लेम मोनाखै आं दिनैसिमबो Happy New Year to all of you. Hi. लोगोफोर आंनि बिजावजालि गिदिरा सफैबाय खुलुमबाय ओमफ्राय माबाफोर होनदो आंनि साबस्क्राइबारफोरनो Happy New Year गासैनिसिमबो ओमफ्राय लोगोफोर दिनै एकदम 2020 नि डिसेम्बर 31आवनो माने मोनसे गोदान माने मोजां खबर मोनबाय बिथाङा प्रमोशन जाबाय स' दिनैथ' जोंना बेच जाबाय गाबोन पार्टिखौ आब'निफ्राय मोननांसिगौ ना ओमफ्राय देखायगोन बे भिडिअखौबो बानायगोन मा जाहोयो जोंखौ पार्टियाव माने प्रमोशननि पार्टि जे जायखिजाया 2020 नि एन्डिंआव मोनसे गोदान माने मोजां खबर मोनबाय स' कंग्रेचुलेसन थेंक इउ दे होनबा जों ओंखाम ओंख्रि मोनजोबबाय जोंना जानोसै दसे उनाव ओमफ्राय लोगोफोर नै आंनि माशरुम एवनाया बिदि नुबाय कालारा माबायदि जादों खोन्थासै आंनो कमेन्ट सेक्सनाव ओमफ्राय नै दालिया ओमफ्राय नै मटर पनिरा ओमफ्राय नुनायाव माबायदि नुदो खोन्थादो आंनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि आरोबाव खनसे गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय आसा खालामो 2021आ मोजां जाथों ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला काइन्डलि लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों बाय इउ नाय नोंखौ नाय बाय गुड नाइट